लावगिनालाय जाबायना जायाखैब्रा माथो समायनानि सायाव समायनासो जाबोदों लगे औ जाबायना जायाखै ओंखारनाया रहाय मा दसेखौ नेनायानो मा एफागोब्रा ओंखारनायालाय ए फर आपेल सी फर केट मास्टार जानांगौब्ला होनांगौ टेट माम्बार ओंखारदो जोंहा स्कुल थांनो जाबाय लेट थाब ओंखारले नलबा गारना थाजागोन बांदो एफा गोबाव माने एफा दावराव खालामबाय थायो नोंलाय बेमार जाबोला जायो उठिनो हायि जिगावाव थायो सायि पंछी की तरह उड़ के लो में आ गई थट गाजान फिसाजो गाजी गथ' गोरलैया गाबो एङा सैथो बुंबोला टेनसना बाङा हट्टि मासेबो देलायब्ला एफा गोबाव लानाय नङा आर्मिफोरनिया थायो पिस्तला गंफा सांग्रेमाखौ नुयो जोंफा माफा जाबाय दे जाबाय थौदो स्कुलाव साइरिनो बिफा थौदो ओइसाला र आं मार्सिडिस कारनि दरजाखौ खेवनि मा सेन लादोंलाय एफा मोनामदो हाय सना ओंखारनाय जाबायना जायाखै जाबायब्ला थाब फैदो रहाय मा एफा दावराव र दसे थ सनालाय गोबाव जाबाय थोद र होनदो जाथ'खैना मा दाउ फैलालै उन्दुनो जगारसो बिलां आला बैहायनो दांसैलां आला जाबायना जायाखैलै सना र होनदो ना आरो आधा सेकेंड बाव मैं दाब से ले से भी कर लेता हूँ मैं अया हो गए सनालै जाबायना जायाखै रहाय मिसाखासो बिना दानो जाखाया थोद दसे लाबोनोसै लाङो हाब
मा भाव जाखो बिनियालाय कुल जा सेम Uy Sipung WD di YouTube channel nuyo जों भिडिअ गाजा गाइखेरखौ लोङो जों ताजा बिखौ होखागोनसो आं साजा आयु सोरलै फैबाय बिश्वखुन्दुरिया सना एफा थाब देलायखांबाय नङा माथो मेकआपानो खम जाबाय सन फुटबलखौ जों जोयो टिभिखौ जों नायो थाथु आंखौ मेकआप होनाबाबो साफा नुखायो नोम्फा खर' नोङो साला 3.5 किल'नि मेकआप होना फैनानै आरो फोनबावाखैसो होनदो साफा नुखायोथ' आरो हामफुनि बायदि थेंक इउ आंनि सना कक' मोसौखौ बुङो इंलिसाव काव बादुलि जायालासिनो खामानिखौ माव थोदो थांसै दाना बे स्कुलाव रुको ऐसे कैसे चलो माने आया बार्थडेआव जों जायो केक बिस्किटा थायो प्लास्टिकआव पैक ये लो पहले पकड़ो मेरा स्कूल बैग आउच अब चलो मा जाखो फाग्ला आं साना बाजै जानो फैसा लाबोनाया बावबायना दा मा खालामबावनो मा जागोन माबा मोनसे रोङाब्ला गेदेरनियाव सों बुहुमाव हारिखौ सिनायथि होगोन जों आंनियाव दङ ना नों मा सिन्था खालामदों थैंक यू लौगी बहुत महंगे होते हैं जेवर और गावलिया रास्ता होता है उबर खबर आरो जों बिदिनो थाबाय थागोन बेस्ट फ्रेन्ड Tahu mabar सना आं मोनसे जिनिस बावगार लुबैले मा जिनिस बेले फैसा मा साला मोख्रे फैसा बावफैदों हा फैसा जब दिल हो सुना तब सुनना चाहिए गाना नोंखौथ' होखांसै आं बे देनि थाखाय सोबाना हरबिका आं दा स्कुलाव मा जानांगौ जाखो मा लोंनांगौ जाखो मा हासुनांगौ जाखो मा खिनांगौ जाखो सना हासुनो हासुनायाव फैसा नांगौमोन नोंनो आंनि मिस्टेकखौसो नुदों नों मिस्टेक नङालै सना मिस्टेकसो आया सिरि था गाराबांनि फिसा महारानि साला गारामा चुप सामान मिलता है बाजार में नया आज तो बदलूंगा मैं तेरा काया नांगौ स्कुलाव मा खालामनो जाहैयो जाहो आंथ' मिथिखाया हासुदिखौनो बथलाव सोना कल्ड ड्रिंक्स होना दोबासो मिथिगोन बियो ओइ मा सानदो जेबो सानाखै सना माथो खुसुर मुसुर थौदो स्कुलाव आंखौ जाहोखानांगोन आंथ' मिथिखाया बाधारि है महारानी जी साला खिबुदि जोंना उल्थायोब्लासो गमोन बियो
agaya dukan. Mansifोरना थायो मुं आरो गारिया गाबो ब्रुं 10 नों माखो जानो दानाबा बुं अखा खोरोमो माने अखा हागोन आं दायो न'आव थांना जतर सागोन दे आं बै चिप्सखौनो जागोन आरे ओ दखाननि बाबुआ आंनो बै चिप्सखौ हरलाय मा नांगौ नोंलाय माथो मादैसो मादै बै चिप्सखौनो हरदो आंनो हे माथो नुडल्ससो सं हे जागोन दे ओके दस मायबाफोर जाबानो नामा जाला जेबो फैसाफोरा बासाय बिदि जांलाफोरा दा सेखाय ओके बस थौदो होमबालाय बेखौनो जानिसै सना आं बैखौबो जागोन बैखौबो जागोन बैखौबो जागोन बैखौबो जागोन आरो बैखौबो जागोन बैखौबो जागोन बैखौबो जागोन बैखौबो जागोन मा सोंस्लाबनो बिखौनो बिलाय थांनाय जोनाव बिखारिसोमोन आं ब्रा फैसायानो थाइबाल'सो आंना थैबाय दानिया सना आं बैखौबो जाखागोन जा सना आं बैखौबो जाबावगोन दे जा सना आरोबाव आं बैखौ जाबावगोन दे जा थैंक यू सोना ओइ बन्दु दासो ओरै फै बहा थाङामोनब्रा ए सिखिरि नायबाय दंमोनलै जगाव ओइ ओइनि माथो दाउथो जरा बायदि बा मालाय समायनालै इतना सुंदर ओइ स्काट उठि हिजबाय नाना हो दसा डिस्टार्ब ना बा माथो लेला मासनिसो सं बहा थांना टिउसन थांदोंमोनलै आदा टिउसन कफियालाय पेनालाय आरो बेगालाय ए आला थाइजौ रोसिसो लोंनो थांदोंमोनहाय अ बोथोराव थाइजौ रोसि ओइ दा माबासलाय डिसेम्बर बस अ मा खाफालाव बुरबक लिरनाय दं नामा आंना बुरबकथर' नोङो सोरबा थाइजौ रोसि लोंनोनो बोथोर नांगोन नामा गलायाव लायबानो मेल्ला मेंग' जुस माजा फ्रुटि आरोथ' बेसे दंबावो थाइजौ रोसिखौनोथ' इंलिसाव मेंग' जुस होनो र' बुरबे गादा साला डिस्टार्ब साला नोंसोर सानैया स्मार्ट खिथिदों आंनि सिगाङाव लागाव ओइ र आयु बेहा जि जाबा जाथोंसोहाय आं ब्लडनिसै मालै टेप्रा मा खबर आं टेप्रा नै लोगोफोर आं मोनसे पेसकास खालामनि ओइ हेरफै जोंनि आइ आफाया जोंनो फैसा हरा वाखाव नोंसा आफाया बुंफैगोन नामायाव सैमाफोर साबा जोंनि आइ आफाया जोंनो फैसा हरा मालै टेप्रा बहा थांनो दाउ कुकुर बायदि जरा सिस्टारालाय बेसे बेसेनिब्रा हेय मेरे बारे में कुछ भी बोल ले लेकिन मेरे दोस्त के बारे में कुछ भी मत बोलना मोनसेन मा नोङो सिख्ला मानसिफोरखौ बेसे सोंनो मोना नालाय बा फालो फेरेंनिनो रागाया
जोंखौ सोंथि सोंबा फिननायखौ जों होनो हाया वाह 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 हरदोब्रा नोंनि जेबखौ नोंजों समाया yes boss yes लाबो खादो आरो नोंसोर फालतुसो मोनमारगोन ना हरे माथो बुदोहाय बिसोरलाय ओइ ओइ दोस्त साबाय नङा दे उथि दे मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा याराना तेरे जैसा यार कहाँ कहाँ ऐसा यार